सा लोंदों मा जादों मा जादों थैगोनसो आङो गोथाव हेलो एवरीवन खुलुमबाय गुड मर्निं गासिबो आरोना दिन बे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय थाबाय आरोना दिनैहाय आरो मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायदों आङो नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोब्ला आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना स' दिनैहाय हबेयाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय दा बेनिनो माने ससे ब्लग खालामनो होननानै आङो भिडिअखौहाय खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थायो आरोना माने जोङो इदिनो 5 टाइम्स डान्स प्रेक्टिसाव थांबाय ओमफ्राय प्रेक्टिसाव थांखांनानै दिनैहाय फाइनाल आरोना दिनै 2 तारिख माबानि फेब्रुवारिनि 2 तारिख दिनैहाय बेलासिनि गिर्जायाव जोंनिया मोसानाया आरोना स' बेखौनो दायो थांनो नागिरदों न'निफ्राय दायो मर्निं टाइम 7 जाबाय आरोना स' दायो जों ओंखारलांसै जोंनिया मण्डलिया थाहैयाखै नालाय ओमफ्राय जों दा बिदिनो रिजार्भ हमबाय गारि टाउननिजों जोंनिजोंहाय ओमफ्राय दा रिजार्भ हमनानै ओमफ्राय जों गारि सफैबानो ओमफ्राय दायो न'निफ्राय थांसै आरो गारि सफैबानो ओमफ्राय ओंखारलांसै जोङो दायो जमा जानानैहाय दायो न'आवनो दङ आङो दा न'निफ्राय ओंखारलांनो नागिरदों आरोना थ' गासिबो माने नै मोसानायनि डाइरेक्ट माने मोसानायनिनो रेडि जाखाबाय आरोना माने ड्रेस चेन्ज सारि खालामनायनि थाखाय जोंनिया पेन्डेलबो गैयाना उसुबिदा जायो बेखायनो जों माने न'निफ्रायनो रेडि जानानै थांखाजोबनोसै आरोना ओमफ्राय मोसानायाथ' दा फुङाव नङा बेलासेसो अब्लाबो जों रेडि जाखाबाय आरोना थांनानैनो जों 10:30 11 बिदियावसो मोनहैनो हागौ गोजान जायोना जोंनिफ्राय थ' दायो जों आङो रेडि जाखांबाय ओमफ्राय थांसै आरोना नोंथांमोननोबो जेसे हायो आङो शेयार खालामसै दिनैनि भिडिअखौहाय आरो नोंथांमोना सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना नायनाल' थानांला अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' बिदिब्ला आं भिडिअखौहाय स्टार्ट खालामसै आरोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौहाय दायो नै बोथोरानो बोरैबाखा आरोना जेखाइ खबाइ लानानै होलांगासिनो थिखांनो हाला जेखाइ दोङो खबाइ दोङो बेयाव हि दोङो आर'नाइ हारि दोङो आरोना थांगासिनो ओंखारनानै फैबाय आरोना माबायाव मा होनगोन इयो गिर्जा लामायाव ओंखारनानै खबाइ लानानै मा थान्दाखा ओरैबायदि दा गारि नेगासिनो दोङो सफैयाखै आरोना ओमफ्राय माखासेयाबो सफैयाखै जि मेंखाबाय जोङो थांनानै माहा दिंगोनलै आंथ' बिखौसो टेनसन नांगासिनो मा थांगोन नोंसोरलाय मोसानो थांसै जोङो ना गुरहैनोसै हबानि स्टेजाव दा गलमा मोनबाय आरोना थांगासिनो जोङो कुबेरालि बारबाय आरोना बबा जायगा मोनसिगोन नुहुरबाय बबा नुहुरहांबाय पार्किं एरिया ओइ जोङो फायनायानो मोनदां थौ लानानै थुदो माथो आरो र' ओंखारबा मोनसिगोन आरो नङा नोंलै जेखाइ खबाइखौनो मादि लांगोन अबेथिं होनदोंलै ओइथिं होनदों अफिसखौ बले बेखिथिला आगदाथिं BBC अफिस होननानै सोंदो गिर्जानावनो BBC अफिस ओइ नैबे गारि दिनियाव राखिबा जासिगोन नामा माल दोङो थ' होमबालाय इयाव ओंखारनानै न' जोङो रेडि जासिगोन आरोना जोंनिया सफैबाय आरोना जोङो सबा जायगायावहाय ओमफ्राय दायो माने
माबायाव दङ आरो ना न' बानायना दोननाय मा होनगोन बेखौ मा होनगोन नङासै बे एरियाखौ मा होनगोन जियानोसो जों माने बेयाव दंखायो आरो ना बाहाय माबानोसै रेडि हारि जाना लानोसै बेबायदि खालामबाय बेयो खावनै जाबाय गोरान इस्राएलनि फिसाफ्रा बारलांबाय दायोसो माबानो हागोन लांनो फैनाय रडआ फैबाय थादों सागोर गेजेरजोंबा सफायबाय सफायना माने गिर्जाबो हाबहैयाखै आरो ना जोङो ओमफ्राय गिर्जा हाबगोन ना मागोन जागासिनो ओमफ्राय दा दसे फुरा पेन्डेल आरो ना बैफोर मा पेन्डेल मिथिया दे बिथिं माने सनाय पास्टरेट आनजलि पास्टरेट बिथिं दोङो होनदों खिन्थुबा माया मिथिया ना नै बियो गिर्जा न' जों मोनफैना गिर्जा हाबाखै आरो बिथिं मा पास्टरेट दोङो मिथिला आरो ना जियानो जा सनाय पास्टरेटआ बिथिं दोङो जिरायगासिनो माने फुंनि गिर्जायानो जोबाखै आरो ना गाव जेरैहाय जिरायदों मबाइल नायदों आइसला बेफोरथिं फुरा बारबोजोब्बाय ओंखाम जानो थाखाय ओंखाम संथ'लायदो ओंखाम जानो थाखाय फैदो आरो नोंलाय मुनिलालाय ओंखाम जानो थाखाय फुरा रेडि जाना नायदों मोनजाला जोंलाय माला मोनजागोन फैनाव फैबाय आरो लायनो होदों आंखौ दा संथ'नाय ओंखाम जाना हाबफैदों आरो ना अखा जाहैबाय ओरैबायदि अखा हास्राबाय हास्रानांबाय अखा दङ ओंखाम हटेल इयो BBC जोंनि बे कनफारेन्स 110 एनुवेल कनफारेन्सनि गेटआ बिदि आरो ना जों दायो ओरैबायदि फट' लादो डेक'रेसन खालामदों आरो ना ओरैबायदि बरिया थ' जि मोजाङै साथादों डेक'रेट इथिं गार्ल्सफोरनि हाबनाय इथिं जेन्ट्सफोरनि हाबनाय आरो ना इथिं जेन्ट्सनि इथिं लेडिसनि हाबलांनाय गिर्जा न'आव एन्ट्रि जानाय आरो ना डेक'रेटआ नै मोजां बरियाहै डेक'रेसन खालामदों आरो ना बिथिं हाजो ओरैबायदि बरिया डेक'रेट खालामदों आरो ना नै बिदि आरो ना थिनिफ्राय फैनानै गिर्जा सिङाव हाबलांनाय आरो ना बियो थिनिफ्राय बिदि आरो ना जाग्राफ्रा आयौ जि मोजां भिडिअ लादों गायदों गासिबो जि देलायखादों सासेया रेडि जाबाय आरो ना मोसानो थाखाय हनै खबाइजों थांफादों आंखौ ओइ ओंखारखांबाय रेडि जाजोब्बाय आरो ना मोसानो थाखाय
Foto lalu repura ready. Foto bola bola sih lah. Video mana lah, sampai yang foto lah, nomor ini video mana lah, sampai mana ini selain masa kang nana. YouTube YouTube mana? Madi menurut serem masa kang nana. Kau banyak duli serara. Pura mosaखांनानै दायो माने सा लोंनो थांदों आरोना सा लोंहैनोसै जोङो हटेलाव खोनासंब्रा बुरि बानायनांगोन माथो Hello guys I'm Maki Maring channel kamu sama Pura oरैबायदि मोसाबाय आरोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय सालायदों ओरैबानो टाक्ला टाक्लि नुब्लाबो सालायदों भिडिअफोरा ना मादों रायजोफोर साइडआव मोजां मोनो रायजोफोरा माबा रायजोफोरा मोसानाया मोजां जाबाय आन्दायबाय थादोंमोन न' आन्दायबाय थादोंमोन सानदोंमोन फाइनालाव सा लोंनो थाखाय जिरायबाय आरोना नोंसोरखौ makan नुवाखैलै दावदै जाग्राफ्रा माने आसि फिसा फिसा मोननै मोननै लाखोमादों नालाय मा सावा 이양수 쓰는 거 봐요. होनानै नै जाखांलायबाय ना खुफुनिदों सादों सा लोंदो मा जादो मा जादो थैगोन जोङो गोथाव गोथाव जानोलै मासिं इथिं दखाना बिथिं गालाय आरोना गिर्जा न' दा थांफिननो थाखाय रेडि आरो थांफिननोसै जोंहा गारि खाथियाव लोङा थांफिननो थाखाय रेडि आंनियावलाय भिडिअ ना फट'सो भिडिअ थांफिननो थाखाय आरोना पुरा माने मोसाखांबाय माबा बेलासिनि गिर्जा जोब्बाय ओमफ्राय दायो थांफिननोसै आरोना पेन्डेलबो गैयाना बेखायनो आलाय सिलाय गल' गथ' बेरायबाय बियाखै सा लोंसै ओमफ्राय मा जायो जेबो मा लोङोबा जोङो फैबाय फैनानै ओमफ्राय गलमा मोनफैबाय आरोना ओमफ्राय गलमा मोनफैनानै दायो सा लोंनो थाखाय माबादों दायो जोङो गलमानिफ्राय सा लोंखांनानै न' फारसे फैगासिनो दङ आरोना थांगासिनो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेसेयावनो दोनथ'नोसै आरोना मोजाङैबो भिडिअ लाजोबनाय जायासै आरोना जायफोरा आंनि भिडिअखौहाय नायबाय थेंक इउ स' माच नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिनाय थाबाय आरोना